खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 जुलाइ 2020 शनिबार खालि सानस्नि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ जोबोर बेले-बेजे जागोन। गोसोखौ गोबां गुलुं-गुजुं मोनगोन। देहाया अदेबानि मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। गोबां खामानियाव मुखुब थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला-खाला मोनगोन। साननायफोरा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। सानाय-सुनाय बांगोन। जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय-लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरखारि मावख'आव जायफ्रा खामानि मावो बिसोरो बयजोंबो मोजां अनसायनाय मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सुथुरा जेनगोन। समाजाव थोजासे मान मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। अदेबानि बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। माबा मोनसे खैफोद जानो हागौ। सुथुरा बांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव अपमान जानांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन।
गुबुनखौ गोरलैनो फोथायनो नाङा। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। गोसोखौ उरां फारां मोनगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। लामा जाब्रबथायनि आसा दङ। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। लोगोफोरजों बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया अदेबानि मोजाङै थागोन। होमब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गोनांथि दङ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबाया खहा खालामनो नाजागोन। सांग्रां थानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। साननायफोरा जाफुंनाय नङा। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।